रावबो गैला दिनै असे होननानै आंनि जिउआव बोहैबाय मोदै हांमा सोरहाबो आइशा मा खौरां? हा मोजां आब'आलाय? आब' अ मेडामा मोजाङैनो दं बियो। नाथाय नोंनि बे खाफालाव औ आं हाबा जाबाय। नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ। आं औ जाबाय। गथ'फ्रानो देलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो। डेभिड आबैयालाय माबोरै दं? आं मारै मिथिनो? आबैया दं सोरगोआव। मा? आबैया गैलिया? औ आइशा आबैया गैलिया। हाय खुलुमबाय। गाज्रिसो नुलायथारलांबाय नोंखौ। आंखौ गाज्रि नुदो। आलिया मैया एसेथ' मोजां देलायना फैनांगौ ना। गाज्रि नुबायना दा? औ गाज्रि नुबाबो सोलिखायो फैबाय जेला। आलिया मैया मा सोमखे मेकआप लाना फैखोब्रा? मा? आलिया मैया ससियेल मिडियाआव गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय थाबाय नोंथांमोननिसिम। देग्लायनि बैसागुखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदि खुंनो हायाखै, बेनि थाखायनो गोसोआव जोबोद दुखु मोनदों। नाथाय थेवब्लाबो जों न'आवनो थानांगौ, मानोना दा सोलिबाय थानाय सिटुवेसना जोबोद गाज्रि गिख्रंथाव। स' आं आसा खालामो दि नोंथांमोनाबो न'आवनो थागोन आरो नोंथांमोननि आइ आफा मोजां रंजागोन। मावनो रोङै हिन्जावखौ आं हाबा लाफ्रांबाय, नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्रांबाय, गोसो थोना नोंखौनो आं खावबाय।